IPFT नो सुबायनानै बागै दिनै अमहायनो त्रिपुरा राज्योआव कायसा बदल BJP सेम CPM नि चरित्र CPM नि कैरेक्टर हाइखेलायनो दिनै IPFT नो बाहायके सुबायनानै कारण बोसोरखांगो एडिसि इलेक्शन चंबारि फाइ दङ बरक साइमानो आबनि बागै IPFT नि आदं रक्नो बाहायके ताताल मामलाव खिखलायै बरनो एरेस्ट खायै बरनो कमजोर खलायमान राजनीति चलै दङ त्रिपुरा राज्य या जों दिनै सानानै नायो जे अमहाय नंनि जे वानसुक मुं आबो कोनो दिन नरक सक्सेस संलाक कारण नरक नुखना CPM नि आमालो जों IPFT लगातार 11 दिन लामा कासोय आंदोलन खालायका सभा खालायका हजार हजार मिथ्या मामला खालायका IPFT नि ताबो हजार हजार केस पेंडिंग चलै दङ आमबाय IPFT रो किरिवाने हिनि जरो जदि बरक वानसुक कांकाय आबो बंनि भुलुंनाय दिनै जों नुगो तिप्रासातै तिप्रासानि लामाव बुसुंगो आसायजाक जोंनि BJP नि गोबांमा नेता रक दङ जोंनि बरं दारेबती संग्राव दा बिद्युत संग्राव बरक तिप्रासानोब्ले नों तिप्रासानो हंकाय तिप्रासानि सानमुं न तिप्रासानि हामक्रायनि बागै जुदि वानसुक कांकाय तामनि बागै नरक तिनि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बिरुद्धे खायसा कक्रै ঠিক আছে কাছয়মাই আবো আলাদা ব্যাপার পি IPFT सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बागै 2016 नि सिमि आन्दोलन खालायफाय दङ नरक थाइसा कक सारा गया दिनै माधबबारियाव गुलि ककजाखा थाइसा कक सारा गया जों IPFT सरकाराव जु सरकार दंथुतै जों विधानसभा बिसिंब माधबबारियाव ककजमनि ककनो जों साराय सारायकै सावै दङ बनकारिब गोबां मानसिनि तिप्रासारकनि तामहिनायनि रोमान स्क्रिप्ट नि कक रगनो बसं विधानसभा बिसिं सावै दङ ड्रिंग रगनो सालसा छुटि रेनि कक सावै दङ फिया BJP नि इंथुं CPM नि इंथुं कुनु MLA कुनु मन्त्री थाइसा कक साया तिप्रासार थांगारनि बागै जिनि बरक रगनो ताबु बुसु कांगो एडिसि इलेक्शन फाइ तमनि बागै जिनि बरक रग किसा ग्रै बरक रग गरीब अंशनि बरक रग आबनि बागै वाक तक पुन नग रिनाय हिनिया गोबां बरक न लुप फुनुगै दिनि BJP ओ जइन खालारि दङ फिया बरक जों बाय कक सावै दङ जों BJP ओ थांपानो कुनु दिनो चिन बखा BJP इंगै मान्या कारण BJP कुनु दिनो तिप्रासार हामक्रायनाय हिनि बरक जों फन खाय सावै दङ ठीक न किसिसा जागाव कि बंनि मन्त्री रक दङ हिनि बरनो रां पैसा किसा चुबामानो कयदिन जेदिनो एडिसि इलेक्शन पाइ थाङोनो आबन परत बरनो लाथिरि रि रहरना आफ्रो नों तामु खलायनाय फियाबाचिनि IPFT नि नाहार मुं तिप्रालेनसे तिप्रासानि पाइथाक हामनानि abongka di pralen. Mi tamam lagi IPFT dor kore na. Mi tamam lagi IPFT boy kore na. IPFT long let. Mi tamam lagi IPFT ke domon kora jabe na. Mi tamam lagi IPFT ke ruka jabe na. Ini strike hemeni main karon obono. যে সারা ত্রিপুরা গানাঙ্গইনো থাংনাই 25 বছরनि CPM যে পলিসि তুই IPFT नो दमन फेना नेमेन अ पलिसि न दाबो BJP ओ नाना नाय दङ बा नावै दंखा थांनाय 25 बছरनि CPM सरकार बंनि पाइथाक जराव IPFT नो प्र गोबांमा ताताल केस र फायै तिनि गरमि रंने एगेन्स्ट केस खायगा अब दाबो गोबांमा पेन्डिं दङ गोबांमा PS गोबांमा कोर्ट अबनि बागै अ पलिसि न दाबो BJP सरकार नावै दङ आबनि बागै जों दिनै ओ स्ट्राइक खायै अबन सानामो जों जे आपति मिथ्या मामला रक खायै IPFT नि जबनो थांमांला ते जों नुकजाखा जे ओ जागाव बंनि पार्टी बिस बखुक जाखा सक जाखा ने बर ककसिल जाखा किन्तु अब बंनि केसे प्रिप्लेन केसा बरंनि इश्यूज नाम जागाव कारण अ जागा जस्ट जों नुखा जे पार्टी बिस सिनि गाना दंफानो बरं अ जागा बरंनो सामुंखालि दङ बरंनो अब जतनो प्रिप्लेन वाइज बंनि पार्टी बिस बरंनो बखका बरंनो अ जागा हरिलायका एरप्रे फायर सर्भिस नो कल खायका एरप्रे चिनि जारा नगो दंजाक बा जारा एक्टिभ वर्कर बंनि पुरे चिनि केस खायका अ केस खायै बरं सागानो फैते जे दारा थेबा खांगे चिनि बरक रमजा खांगे बेलमा यांगने आपि सेक्सन थेबाना बायद खायका अबनि बागै जों आपति
আপনি বরং সামুং ন जों सेलेंमानि फुनुगो बुसकां दिनाव जुदि आपनि जेबो घटना जुदि खांके आईपीएफटी थागै दंला आईपीएफटी अबनि जवाब रिनाय बुसकांनि 10-11 चिनि पार्टीनि सर्वोच्च जे कमिटी एमसीजी मेम्बर अफ सेंट्रल कमिटीनि मीटिंग दङ 2 दिननि अ 2 दिन न जों थि खायजांनाय जे बुसकां दिनाव जुदि उभायके जुदि याप्रि रमजाक दंखांके जों तेबो कतर आंदोलन खाय बंनि जे चक्रांत रंनो जों रुखिनाय जे रमजांनाय त फिउक जाखादा ना रमजांनाय ताबो फिउक जायाखो कारण अब नन अवेलेबल सेक्सन बन रमजाखा अब बनो साना नायो ओ जगा बरक इलिगेली हर 3:10 थाङै बन रमखा अब एरेस्ट नि जे प्रोसिजर अब अनेक किछु अज भाइलेट दंखा दिनै अ जगा बन इंटरगेशन रिपोर्ट जदिबो कोर्ट रग अब त जेहेतु इन्वेस्टिगेशन चलित दं अब इन्वेस्टिगेशन स्टेज पुलिस रंनि इन्वेस्टिगेशन पेपर हयतो साननानि कक करे हाइपनो ओ जगा जों नुजाखा जे कायसा पुलिस ओ जगा प्रेसार उंगै सामुमा खायके अबनो जों नुजाखा जे केसो जस्ट सिम्पली चिकन कैसे दारा रक फाइना दंमोन अ जगा उनाव बरक नन अवेलेबल सेक्सन थेबाबाय जे कर्मी रक तिनि थुमुलुं डिविजन तुइदुल दङ बंनि उपरे मिथ्या मामला खायके अ मिथ्या मामला खायै जों उबनो साना नायनाय जे आपति खायै जों बुथाग्रि मांगला आबना कारेते को एक्जाम बो रमजांनाय जों खाना का बता को बैदा रमनानि रमियाबो जतन पुलिसनि बेपार तामके बरक एफआर नेम को इगनरिका अ जगा अबनो ग्लोबते बरक दङ नै बरक चिनि जे एफआर रगो जों नुखा किन्तु पुलिस जदि जे इनोसेंट दङ चिनि पार्टीनि इनोसेंट वार्कार न जदि रं फ्रांके बुसकां दिन आईपीएफटी सिंसिंगे दंला अबनो जों चिनि ओ तिनि बंधन बिजिं साख्लायनो मोन तिनि सुइदि बन्द खायजा स्ट्राइक खायजा का तिनि तो बसखां सालबदे खायजाने त बाहाबे केरो मिटिं ना अब ताबो जों साख्लायनो न कोनो परिस्थिति गैया जों नायनाय खाना जेहेतु बनो पुरति सानाय एरपरे खाना चिनि खाना बाय 10 बा 11 तारिख चिनि पार्टीनि सर्वोच्च कमिटिनि कायसे मिटिं दङ अ मिटिंग न थिगनाय जे बुसकांने चिनि पलिसि र बुटिंनाय बा चिनि कर्मपन्था बुटिंनाय बा चिनि आन्दोलन बुटिंनाय आईपीएफटी लॉन्ग लिव आईपीएफटी लॉन्ग लिव तमन लखै आईपीएफटी तमन खाइ मंगलक आईपीएफ तमन लखै आईपीएफटी पाइले मंगलक आईपीएफटी लॉन्ग लिव नै 24 घन्टा बन्द जों सक्सेस खलायनाय गभर्नमेन्ट डाक्टि माफियक नाय डाक्टि माफियक नाय I never